हेलौ लोगोफोर बरायबाय आंनि बिबिलाय नार्जारि इउटुब चेनेलाव गासै लोगोफोरखौ आसा खालामो गासै लोगोफोरानो मोजाङैनो दङ ओमफ्राय जोंबो हासबेन्डबो आंबो मोजाङैनो दङ लोगोफोर ओमफ्राय दिनैसो बेसेबा गोबावनि उनाव आङो मोनसे भिडिअ लाबोलायबाय आरोना लोगोफोर ओमफ्राय मानो होनबा जोंनिया दिनै हासबेन्डाबो आंनाबो डिउटि गैया आरोना माने सुटि बुधबारबाथाय जोंनिया सानैनाबो सुटि आरोना ओमफ्राय दायो मा खालामगोन मा खालामा रुमाव सुटि नालाय ओमफ्राय दा बैथिंजाय लोगोफोर दङ आरोना ओमफ्राय सासे आब' जानाय दङ बिसोरो माबा बबेथिंबा लाफा मैगं मोनोनो आंथ' मिन्थिफेरा इसोरो आग्लाबो माने खाना जाखांबायनो आरोना लाफा मैगं ओमफ्राय बेखौनो दा दंना गैया ओरैनो रुमाव थास्लायस्लाय माने जोङो बेरायहैनो नागिरदों आरोना माने नायहैनो नागिरदों दंना गैया मोनबोनोबो हागौ मोनाबो जानो हागौ ओमफ्राय जोंथ' दा आसामाव गैया नालाय बिराद लाफा मैगं लाइ मैगं जानो लुगैबाय आरोना ओमफ्राय ओंखारबाथ' बायना जागौ ओमफ्राय ओंखारा नालाय बिराद दाथ' लाइ लाफानि दिन नालाय एकदम जानो लुगैबाय आरोना लोगोफोर बेनिखायनो ओमफ्राय दा बबेथिंबा दंनो बेखौ जोङो नायनो नागिरदों आरोना दंबाथ' खाना लाबोनोसै गैयाबाथ' आरोबाव मोनबावनो दा लोगोफोर अननानै प्लिज भिडिअखौ मोजां नुनानै बयबो नायलांदो ना मा होनो लोगोफोर थुदि बिदिब्ला आंजों लोगोसे नैलाय आब' मोना फैबाय ओमफ्राय नैलाय लोगो सासेया जोङो ओमफ्राय दा सासे ओंखारबावदों आरोना ओमफ्राय सासेखौबो नेनोसै ओमफ्राय जमा थांनोसै आरो मोनगोन आं नायनोसै न' सिङाव सा भिडिअ माबा बिराद खोमसि नुयोनो ओइ दा बाहेरायाव साफैगोन लाफा मैगं खानो नागिरनाया जि भिडिअ माबासो फट'सो थिखोनो थिनबाय नै आब'आ दिल्ली जायगायावलाय अबहाय लाफा मोनगोन दे नोंसोरसो मिथिगौ फैदों मामा बेफोरावलाय महा लाफा नै बेयावनो मालाय मैसोसो खायो बेयाव लाफा मोनोनो जि मिन्थावनासो जोङो माने गिदिङै लाफा मैगं खानो होननाया लाफा मैगङानो दाइसेबो गैया आरोना लोगोफोर ओमफ्राय जों दा जोंनो बे बाजाराव फैबाय थायो आरोना जों बेयावनो बाजार खालामफैयो ओमफ्राय जों दायो थांनोसै आरोना गिदिं बेलेगथिं नागिरहैनोसैलाय मोनगोन ना मोना नायनोसै मोनबाथाय खाना लांनोसै खागोन थांखायथां होनबालाय मोजां थारमोनथ' आयौ नोंसोर गोथौखा नै बेयाव ओइ गोथौखा इन्थ'ना बोरै बेयाव दख'ना गाननानै ओमफ्राय बोरै माबागोन इन्थ' खाजाया इनै आरो बोरै गाखोफिनगोन गाखोनो खस्थ' नों ओंखारलांनो हाबाय ओमफ्राय गाखोबोफिननो हानाय नङा दंमोन दंनायाथ' खस्थ'ना ओमफ्राय नै दा मैसुं बिराद मोजां बिबो एवजानोहाय ओमफ्राय दा माबाना खस्थ' नै इमान गोथौ बेखौ बारनो आरो बैयाव बोरै ओंखारगोन आरो बोरै गाखोगोन ना गाखोफिननायाव खस्थ' अला मालाय गायदों जि साफा जाखादों इयो सब अल गोजा आरोना नै माने अल गोजा इयो अल कफि बिराद गोथाव मोनो आङो आंनि फेभरेट ओंख्रिया बेनो आरोना अल कफि लाफा आंनि फेभरेट मैगङा ओमफ्राय इथिंलाय मा ओइथिं माबा लाइ ओमफ्राय माबा फालें ना मा होनो बियो आरोना रायगोन खोमाहाय ने हाबबा लाबो লাই শাক লাগে নেকি হ্যাঁ এইবিলাক ইটো পইচাহে বিচাৰিব কালি পাৰো নেকি এনে নিদিব পইচা দি কিনি খাবার হলে ভাল কিনি খাম বহুত পইচা লাগে না ভাইটি পইচাৰ কাৰণে কিনিলে ভাল বস্তু কিনি খাম জদং মদং জদং বদং দাं नोगोर नुखाबाय जेनेबा नैबे आदैखौबो ने आया सरि आदैसिम थांलायबाय आं खायथिखौ नै दंफांफोरा बिराद दा बेलासिबायना गारि मथरा बिराद जाम जाबाय नै लोगोफोर जों दा मैगं खानो फैनाया मैगङानो गैया आरोना माने जोङो ओरैजाय बिराद बेरायबाय आरोना जोङो बेरायबाय ओमफ्राय दा एसे नै दहैनो थिनथायावनो फैदोंमोन दा खैथा जाखोथाय दा 5ता 6यानो जाबाय जों थांसिगोन आरोना न'आव गैया लाफायानो ओरै बेराय थांसै जोङो दायो न'आव थांसै एसे मोनाबायबो ना आंना केमेराया एसे फुरला जाहांबायसो आरो थाव थांसै नै भिउफोरा बिराद समायना आरोना
जों दायो न'आव थांबाय थानोसै आरोना लोगोफोर जि जायगायाव मैगं खानो होनना फैदोंमोन गैया आरोना आं बुंखादोंमोन मोननोबो हागौ मोनाबो जानो हागौ होनना बुंखादोंमोन आं ओमफ्राय दा मोनमाराखै आरोना दायो थांबाय थादों जोंहा दा बोराया बोरैथो लाफा मैगङा लायसो होनसिगोन ओमफ्राय गैया दा इसेबो मोनबोआखै आरोना मैगंखौ जि फट' सुट लागासिनो नै आंनाथ' मेम'रियानो बुंजोबखाबाय फट' दिखो जानानो लोगोफोर जोङो मैगं खानो फैदोंमोन नाथाय मैगंखौनो जों दाइसेबो मोनासै जोङो दायो बिराद जायगा गिदिंबाय आरोना ओमफ्राय जों दा न'आवसो थांगासिनो आरोना बहाथो आं दहायनो सानखादोंमोन टाउन जायगायावलाय बहाय लाफा मैगं रज'नो ना लोगोफोर आरो सानसेसो मोननो हागौ सानफ्रामबो आरो बोसोरफ्रोमबो मोनबाय थायाना बिसोर आग्लाहाय माने खानानै मोनजाखांबायनो आरोना बेनिखायनो दाबो बेबायदि रज'बावदों खोमा होननानै माने आंखौबो लेंबोदों आरोना बे आब'मोनहा आगैमोनहा फन खालामनानै ओमफ्राय आंबो सानबाय मा रुमावलाय माथो खालामबाय थानो दिनैहाय डिउटिबो गैया होननानै आंबो फैनाय जादों आरोना लोगोफोर ओमफ्राय आरो हासबेन्डआबो फैगौमोन जोंहा ओमफ्राय दा जोङो हिनजावफोर गोजा फैबाय नालाय एसे उसुबिदा मोननानै माने बियो फैयासै आरोना उफाय गैया ओमफ्राय दा जोंहा नैबे आगैया माने थ्रेडिं खालामनोनो उफाय गैया नेनानै लांनोसै दिनै खामानिबो जेबो गैया नालाय माथो खालामनो सम मोनसे आंबो जाहाथे हासबेन्डखौ लानानै फैनो हायो बायदि आरोना जायगाखौ नायनानै थांनोसै ओमफ्राय एसे नै 5था जाबाय टाइमा थांनोसै आरो माबा खानायबो स्ट्रेट होगोन ना मा होनो आगैया ओमफ्राय खानायखौ दा बुधबार फैगोनाव होनोसै आरोना ओमफ्राय दिनै थ्रेडिंखौल' खालामसै ओमफ्राय नैबे आदैयाबो फैफाबाय आरोना जोंजों जेबो नङा माथो जानो इयाबो बेस्रा बेरायनो लुगैदोंनो लोगोआ रावबो गैया ओमफ्राय नै जोङो फैनानै जोंनि नैबे पार्लारिं दखानखौ मोनफैबाय आरोना ओमफ्राय माने बेयाव नै बिराद मोजां बुस्थु फानो आरोना बिदिनो जानाय लोंनाय माबा माबि जेनेबा देलायग्रा बेफोरनि माबा गासिबो डेक'रेसनखौ मोनजोबो आरोना लोगोफोर गासैबो ओमफ्राय जों दायो हाबनोसै नैबे पार्लार दखानाव आरोना माबायदि खालामो नायनोसै मानसिफोरसो दङ नामाथाय मानसिफोर बारा गैया बेसेन बारा गैया आरोना बेसेनदारा सासेना सानै दं आरो नायनै बिसोरो होजागासिनो आरोना उपाय गैया माथो खालामनो दायो बे नानिखौ नेनानै लांनोसै जाहाथे आंबो हासबेन्डखौ लानानै फैनो हानाय बायदि आरोना आंथ' नुफेराखैमोन दिनै बे लाफा मैगं खानो फैनायावसो दिनै गिदिं बिथिं सग्राव फैबाय आरोना ओमफ्राय जोङो दा बुधबारावहाय जोंबो फैगोन आरोना दा नैबे नानिया खालामजाग्रोसिगोन आरोना ओमफ्राय नैबे आब'आबो उनाव खालामगोननो मालाय नै टाइम मोनगोन ना मोनाथाय सासेया जिरायनासो दंगासिनो ओमफ्राय सासेया होजागासिनो आरोना ओमफ्राय सानैल' दङ आरोना बिसोरो ओमफ्राय नै दायो नानिया खालामग्रोजाबाय आरोना माने जोङो सोंदोंमोन बेसेबां लायो होनना ओमफ्राय 60 लायोनो आरोना अबसे बारायखाबाय खोमा आग्लाहाय 20 थाखा लायोमोन आरोना 20 लायोमोन ओमफ्राय 20निफ्राय 30 जाबाय ओमफ्राय जोंनि हग्राजुलियावथ' 50 लादों आंखौ सानसेखालि ओमफ्राय नै दा बेयाव आङो 60 होननाय खोनाबाय आरोना ओमफ्राय खानाय स्ट्रेट होनायखौबो सोंदोंमोन सोंनाया नैबे नानियानो होजागोन ना बेखौबो ओमफ्राय दाखालि बावै होजाखांबाय बियो ओमफ्राय दसेनो हामा जाफिनबाय आरोना ओमफ्राय दा बियो बेयावनो होजाफिननो नागिरदों ओमफ्राय सोंदोंमोन ओमफ्राय 780 जाहैदों आरोना ओमफ्राय दा फैगोन सप्तायाव होजासिगोन आरोना बियो खानायनिखौ ओमफ्राय दिनै थ्रेडिंल' खालामबाय ओमफ्राय खानायखौहाय दा फैगोन बुधबाराव खालामगोन आरोना बेयावनो फैबावगोन जोङो आबौआबो खालामजागोननो ओमफ्राय नायनोसै आं खालामजागोन ना जाया आंबो थ्रेडिं खालामनाय जाबा खालामनोसै ओमफ्राय नैबे माइनावआबो खालामजागोननो ओमफ्राय फैनोसै आरोना ओमफ्राय जोङो बेलेग पार्लारखौ मोजां मोनाखै नैबेखौ साबसिन मोजां मोनबाय आरोना ओमफ्राय मोजांबो खालामदों दाखालिनो 3000नि खालामखांबायना बे नानिया ओमफ्राय सप्तासेबो थायाखै आरोना दसेनो हामा जादों बेबा बोरै खालामखो माने गावबो फसन जायाखै आरोना ओमफ्राय दा गाहा नैबेनि मालायनि होनायखौ नायबायना गाहा
मालाय होजानायखौ नुबायना बिराद मोजां नांदों आरोना बेनिखायनो दा बियो दा बुधबाराव होजासिगोन आरोना लोगोफोर जों दायो पार्लार दखाननिफ्राय ओंखारबोबाय ओमफ्राय मोनाबायबो नालाय जों दायो थांनोसै आरोना न'आव ओमफ्राय जेरावबो हाबबाय थाला थ' आंबो भिडिअखौ बारा गोबाव खालामबाय थाला आरो लोगोफोर नेक्स्ट भिडिअ लोगो मोनगोन नेनानै थाबाय था आरो बयबो साबस्क्राइब लाइक कमेन्ट खालाम लोगोफोर अननानै आं बेखिनियावनो दोनथ'बाय आरो बाय बाय